खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा बाथ्रा दानथ्रायलायनो हागौ, खोथा बुंनायाव सांग्रांथि थानांगोन। वृष राशि। मोनसे खामानिखौ लाना थांलाय फैलाय जानांनो हागौ, देहाखौ मेंनाय मोनगोन। मिथुन राशि। सोरनिफ्रायबा रां दाहार लानाय दंब्ला दिनै जोबस्रांनो हागौ, गोसोखौ रेजें मोनगोन। कर्कट राशि। सानस्लाबनो हायैयाव माबा गाज्रि खामानि मावनो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन। सिंह राशि। नोंथाङा राङारि बिथिङाव खहा जानो हागौ, सानै हयै खरसा खालामनांगोन। कन्या राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बिनानावनि खुसि फैगोन, मोजां सान। तुला राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बाय बाहागिया मेगन सानो हागौ, सुथुर जागोन। वृश्चिक राशि। गुबुननि सायाव मोजां गोसो आरो मोजां नोजोर जागोन, साना गाहामै बारलांगोन। धनु राशि। राङारि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ, गोसोआव दुखु सोमजिगोन। मकर राशि। नोंथांनि जाफुंनायाव बिदाया जोबोद खुसि जागोन, नखराव गोजोन फैगोन। कुम्भ राशि। सावस्रिया मोजां थासारि जागोन, देहाखौ शान्ति मोनगोन। आरो मीन राशि। नोंथाङा सानै हयै खामानि मावनांगोन, भाग्यआ नोंथांखौ बोख्लेंनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिना बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।